Halo लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायबावबाय गोबावनि उनाव दिनै ब्लग बानायफिनदो जा दिनै आं थांनो नागिरदों दिनै नगाव फारसे माल लानानै स' मा माल लिखिगोन दायो थांबाय थानि माला जाबाय बेनो दायो गयनि सिजन नालाय गय दिहुननो नागिरदों स' बेखौनो देखायलांनो नागिरदों नोंथांमोननो दिनै नायलांबाय थादो आरोना थांग्रोनि दायो माल दिहुननो दा नै बे जोङो आबौ सेन्टार ओमफ्राय नै ओरैजाय सोगासिनो नै गया दासो बेखौ सोखांबासो दा जागोन आरो नै सोगासिनो इसोर सोगौमानि जों ओरै सेन्टाराव साहाफोर लोंनोसै सेन्टाराव दं नै जों दायो गारि गंसे थिखोबायनो ओमफ्राय बे सेन्टाराव साहा लोंनो र' दसे पकरि साहा गुदुं गुदुं उन्दो खादों खायानो जों सोमना जानांगौ पकरिखौ ओरै आगोलना लानोसै जानानै थिख्लाबना थांसै आरो साहा लोंखांना ओंखारबोबाय जों दा नै आरो गयखौ नायनि आरो खाथियाव माबायदि साइज गोमोन दोननाय गैयाबा मोनाखै दांलै ना गोथां गोजासो गोथां गोजा गया गोरलैबो दं नामाब्रा गाहाम मोनदा ना गोरलै हादों अ तारा फैफाबायलै नै तारावनो बेयावनो खाजोना बेयावनो माबानानै बबेनि माबा लाङा जिगा लास्टनिखौथ' बासिदोंसो जों 59 मुखे लागे नों सफाखौ खुलिना लाखाब्रा मारनाङा 59 थाम सोबा आधा गारि बारबाय 31 पेकेट थियो डाक नाम्बारा लिरथिं आं दोना 63 पासना होयो सासे 63 लांदे ले इ खबाखौ खपाया नै बिथिंनिया दा लाखालै 63 ने 63 5 जाबाय 5 जाबाय बेखौनोथ' इयाव लिरफैनबायलै बेबो जाजानो नंला ना बिरिया अय्यो मिलायना होनांगौ दे साउथना गारना होनांगौ जाबाय नै फुल जाबाय इयाव जाबाय फुल जाबाय आरो जोंना दायो अखा लांसै दा नगाव फारसे दा नायलांबाय थादो ओरै थांसै जों ओमफ्राय दुगैनो नामागोन दा दुगैलांनांगोनथ' दुगैनांगोनथ' लोगोफोर नै ओंखारबोबाय दाना
थांलांसै आरो सेन्टार दखाननिफ्राय ओंखारबाय माने सासेयाबो दङ नै फुरा गान रेडि जाबाय गानफबजोबबाय थांबाय थानोसै आरो जायगासिम थांसै नै ओंखारबोबाय लामा दा बिदिनो देखायलांबाय थागोन आरो रायलायबाय थादो दिपु हाबदों नै दिपुआव थाव सोलांसै र' दिपुआव नै दिपुआव बेयाव थाव सोनोसै थाव सोनानै ओंखारलांसै आरो नै थाव सोनोसै ओरै गारि नारगासिनो एसे मा जाखो गारिया स्टार्ट जायाखै नामा लोगोबो थाव सोखांबाय दायो 1500 थाखानि नै 1500 थाखायाव बिसिनि मोनदों आरो दायो आरो दा थांगानोसै डाइरेक्ट नगावसिम थांग्रोना लानोसै आरो दायो बिदि जाबाय नै लाखिला लाखिला बियो धेकियाजुलिनि जिअ थाव दिपु लोगोफोर फैयै फैयै मिसन सारिआलि मोनफैबाय तेजपुरनि तेजपुराव दा मोनफैबाय नालाय जाम जाबाय आरो नै दा नै ओमफ्राय नै बेयाव अभार ब्रिज बानायगासिनो नै गोदानै बे जाबासो फ्रि जासिगोन लामाया नङाबा नै बिदिनो थांबाय था आरामनो 4 लाइन हाबबाय लोगोफोर 4 लाइन गुवाहाटी 4 लाइन गुवाहाटी नगाव 4 लाइन हाबबाय आरो जोंना नै mana ada gimana tuh, gimana? Kuliah pemurah dalam. Dari menfaibai जोङो बिराद समायना नुयो नै हराव साननिख्रुइ हराव भिउ बिराद बरिया नुयो साफा नुखायोना हराव बैथिं गैमारा गारि बिथिं लामाया क्लस दां बन्द खालामदों ना जागोन दां गारि फैनाय नुहैदों गंसेबो लोगोफोर मोनफैबाय जों दायो जायगायाव गोबां बोख्लायगोन आरो नै जाफैगासिनो ओरैजाय बेयावनो आरो फेक्ट'रिया ओइ नैथिं खावगासिनो नैयावनो खावगोन आरो नै गयखौ बिथिं गोजौ खावगासिनो नै ना itu पुरानो होल ना गाड़ी तो पुरानो होल मालिक कम होल जे সেইকাৰণে নাহিলে পুৰা হলেতো আহিলে হয় চাগে उनि निउ उन्दुनो बेखौ बोख्लायना लाग्रोनोसै दाना नै रेडि जाबाय आरो जोंहा सासेया नै बेखौ बोख्लायनांगौ दंबावो दा मेंलुलुनो जों दायो दंफैयो नगाव रुपबुहि खाथियाव दंफैयो आरो जों दा रुपबुहि लोगोफोर लांखांबाय नै जोंहा जात्रा खांबाय नै ओमफ्राय आं दं नै गोजौआव दायो गोजौ गाखोबाय आरो नै आं खालि जाबाय नै आथिं आखाइ सुबाय मोखां सुबाय दा खालि जानानै थांसै आरो बोख्लायबाय नै ओमफ्राय नै बेयो जाबाय रेडिमेड वाल नैथिं बनायगासिनो नै सब वाल गोजा बेफोरो रेडिमेड वालनि डिजाइन गोजा नै लोगोफोर दायो खालि जाजोबनानै आखाइ सुनानै रिसिप्टसो होबोबाय दा होबोनानै दा थांफिनसै आरो जों दायो थांनानै तेजपुर फारसे ओंखाम जाहैनोसै जानानै डाइरेक्ट न' फारसे थ्रु जाबाय आरो दिनैनि थाखाय ना टाइम जाखो 11ता 10ता 54 जाबाय नै हरनि बेसेबां हरसिम थानांगौ जायो उपाय गैया नै थांसै आरो लामा लासै लासै दायो बेयावनोमोन आरो माला खालामनानै लोगोफोर दायो जों तेजपुर बारबोनानै ओंखाम जासिगोन आरो दा हटेलाव जोंहा नै सासेयाबो ओंखारबाय ओंखारनोसै ओंखारनानै ओंखाम जानोसै आरो बेयाव नै हटेलाव नै हटेलाव ओंखाम जागोन दाथ' तेजपुर बारबोबाय आरो जों आयौ जागोन जों हटेलाव नै हटेल सिङाव हाबबोबाय जों हा न'आव गोसो मोखांखौ नायनो बिनि मारै जासिनो
आखाइजोंथ' दै गैयाबो नै लाबोबाय जोंना ओंखामा नै मा मा दं नायदो ओंखामाव नैबे बेदर सारायावसो होयो बेदर नै लाबोबाय हा मा मोनसेखौ जाजेनो नै खैथा दं नायदो एक दुइ तिनि सारि पाँच छय सात आठ नौ 10टा जानोसै आरो जादो जानोसै नै सुरु खालामबाय नै जानायखौ जागायबाय मजा टेस्टि दे लोगोफोर नै दायो ओंखामजों जाखांबाय आरो जाखांनानै दायो गारियाव गाखोफिननोसैलाय लासै लासै थांबाय थानोसै न' फारसे स' होनबा आंबो दिनैनि ब्लगखौ बेखौनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोङो लाइक खालामना होदो आरो लाइक खालामना होब्लानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला स' होनबा दिनैनि थाखाय आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो दिनैनि ब्लगखौ थेंक इउ बाय